नोंथाङा आसा मोसाहारि एवार्डखौ मा बिजाब लिरनायनि थाखाय मोननो हादों? आं एक्चुअलि बे बान्थाखौ आंनि सुंद' सल' गोथैसालि बे 2018 मायथाइयाव ओंखारदोंमोन। बेखौ मुसलपुरनि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालि जथुम्मा बेखेवनाय जादोंमोन। बे बिजाबनि थाखाय मोनदों होननानै खोनानो मोनदों। फेसबुकआवबो नुदों एक्चुअलि। आं डाइरेक्ट मोनदों होननानैबो जेनेबा बिदि मिन्थियाखैमोन। फेसबुकआव मेसेन्जारनि थ्रुयै राखाव बसुमतारी सारा आंनो फोरमायहरदों। बिनि उनाव आं बिथांनि पस्ट होनाय फेसबुकआव बान्था मोनगिरिफोरनि नामखौ होनाय जादों। बाहाय आंनि मुंखौबो नुनायलाय आं बेहाय मोनदों होननानै मिथिनो मोननाय जादों। नोंथाङा बे बिजाबखौ मालानिफ्राय लिरनो जागायदों? बे बिजाबा एक्चुअलि थारैब्ला बे बिजाबा जागायनाय बिदि माबा नङा। माने बे बिजाबा आंनि माने बुथुमनानै मेगाजिन बिसम्बि बेफ्राव ओंखारखानाय बे माखासे सुंद' सल'फोर आं सिगांनिफ्रायनो सुंद' सल' लिरबोदों। बे आंनि ब्रैथि बिजाब जागोन। ब्रैथि बिजाब बे मेगाजिनफोराव ओंखारनाय लाइसिफोराव ओंखारनायखौनो ज' खालामनानै आङो गांसे बिजाब महर होनानै जेनेबा बुथुमनानै दोननो थाखाय जि नाजानायखौ ज' खालामनानै दोननाय मोनसे गांसे बिजाबल' आरोना बेयो माने मथा मथि बोसोरनै बोसोरथामनि ज' बुथुमनानै मोनसे बानायनाय गांसे बिजाब। नोंथाङा ओरैनो बेसेबांसो बैसोनिफ्राय बा बबे मायथाइनिफ्राय खन्थाइ रायथाइ लिरनो जागायजेनदों? आं बुंनो थाङोबा बिजाब फरायनाय हुदाया आं सिगांनिफ्रायनो दङ। बेनिफ्राय आं बिजाब फरायनाय हुदा फरायनो मोजां मोनै बिदिनो लिरनायबो लासैनो सोलोंलांदों। बुंनो थाङोब्ला आं हाइ स्कुल समनिफ्रायनो आङो एसे एनै लिरजेनदों। थेवबो 2003निफ्राय आङो माने सल'फोर मेगाजिनाव बा लाइसिफ्राव सल' लिरनायखौ आं जागायजेनदों। बेनिफ्राय 2006 मायथाइयाव आंनि मोनसे गिबिसिन सुंद' सल' बिजाब ओंखारदों, अमा गुफुर। बे बिजाबा बिनिफ्राय जागायनानैनो बिनि उनाव नैथियाव ओंखारदों आंनिया दार्जिलिं आरो नेपाल दावबायनाय। बे 2010आव ओंखारदों। आरो बिनि उनाव जोलैनि हांगार मोनसे सुंद' सल' ओंखारदों। आरो बे ब्रैथि बिजाब बे गोथैसालि, जायखौ माने बान्था मोनदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेखिनियानो। आरो नोंथाङा बिनि सिगांबो गुबुन बान्थाफोर मोननो हाबायमोन नामा लिरनायनि सिगां? बिनि सिगां आं बिदि बान्था मोनाखै मोननायालाय, खिन्थु ओरैनो थुलुंगाफोरखौ मोनबाय थादों बा बुंबाय थादों। बिदिनो बान्था मोनथ'नाय जायाखै। बेनो गिबि बान्थाखौ मोननानै गोसोआव माबायदि मोनो? बे गिबि बान्थाखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला मोनसे आं लिरनायाबोदि सोरजोंबा एसे नायसनजादों बा गनायथि मोनदों, बे मोननि थाखाय मोनसे थुलुंगा मोनदों। बेनि थाखाय आं गिबियावनो थुनलाइ बर' रेबग्रा जुथुम आंखौ सायख'नायनि थाखाय आं बिथांमोननिसिम साबायखर बावो गिबियावनो। बिनि उनाव जोंनि रौता थुनलाइ बाथोन, जिहेथु जों सिगांनिफ्रायनो मोनसे जोंहा गौथुम दङ रौता थुनलाइ बाथोन। बे गौथुम बाथोनफ्राव जोंखौ माने लिरनायाव थुलुंगा होबाय थादों। बेनिखायनो आङो बाथोननि गासैबो बिबानगिरि मावथि बा बिथांमोनखौ आं साबायखर बावो। बिनि अनगायैबो दिनैनि जे हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला थुनलाइ आफादनि बिबानगिरिफ्रा फैनानै बरायफैबाय, बिनि थाखाय बिथांमोनखौबो आं साबायखर बावहरो। बिनि अनगायैबो दिनै रौता आबोफ, रौता गुदि थुनलाइ आफाद आरो थुनलाइ बाथोननि मावथिफोरा जिबायदि आंखौ बरायबाय, बिनि थाखाय आं बिथांमोननिसिम साबायखर बावो। गोजोन्थों।